जिहेतु नोंथाङा थियेटार लानाव फैबाय दा बे थियेटार आरो बे सावथुननि मुलुगाव माबायदि मोनदों बेनि एसे फारागखौ बुंगोन नामा? सावथुन मुलुगा आङो उन्दैनिफ्रायनो सावथुन मुलुगाव दंमोन आङो सावथुनखौबो मोजां मोनो आं केमेरायाव रल खालामनोबो मोजां मोनो नाथाय दा थियेटाराव आगान होनाय लोगो लोगो जे लाइभ श' जोङो स्टेजाव गाखोनानै जे मोगथाङाव जे बयनोबो जों डायलग बुंनांगौ आरो गाबनाय मिनिनाय जेरैबायदि जों ड्रामा सिस्टेम सोलोंनायाव जों जेबायदि मोनो सोलोंनो माने बेफोरखौबो जोङो सावथुन मुलुगाव मोनाखै माने बेबायदि रिहार्सेल जानाय जों मोनफेराखैमोन सावथुन मुलुगाव दा बेहाय जोङो रिहार्सेल खालामगोरो रिहार्सेल खालामनानैसो माने सावथुन मुलुगावथ' जेनेबा केमेराजों बबेखौबा जायाखै बा काट खालामनानै लाफिननो हायो लाफिननो हायो नाथाय थियेटाराव बेबायदि लानाय गैया आरो थियेटार बहुद डिफारेन्ट बिराद एकदम आलदाथार ओमफ्राय दा आङो थियेटाराव डायलग होनानै जाबायदि जों मोजां मोनो बहुद मोजां मोनो आं दा साबसिन मोनबाय आरो दा थियेटारखौ थियेटार होननानै बुङोब्ला बेयो मोनसे एन्टारटेनमेन्ट लायो रायजो राजाफ्रा नाथाय एन्टारटेनमेन्टल' नङा बियो बे जाबाय मोनसे नखरफोर मानोना हयथ' 150निफ्राय 100 गाहाम बे गासै सुबुंखिनाखौ दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगा लाबथिंनो गोनां जायो हरथामनि गेजेरावनो गुबुन मोनसे जायगासिम आवगायनो गोनां जायो बे समाव खस्थ' जायानो खस्थ'आथ' बहुद खस्थ' थियेटाराव जों दा आंनि आइराखि थियेटाराव जों 68 दङ 68 जन मानसिफोरखौ जिबायदि मेनटेन खालामनांगौ जिबायदि जों हरथाम जों गुबुन गुबुन दाबसे जायगायाव थांनांगौ दा बे हरथाम खिनियाव जोङो बायहेरायाव थांनायाव खस्थ'आ बहुद मेगन मोदैबो जायो खस्थ'बो जायो दा बे खस्थ' मेगन मोदैखौ लानानै जोङो गुबुन गुबुन जायगायाव थांनांगौ जायो खस्थ'आथ' बहुत फैयो फार्स्टआव जों सौहैजेनबा खस्थ' मोनो आरो लास्ट नाइटआव खस्थ' मोनो दा बे खस्थ'नि बेलायाव जों दा थांगासिनो दङ सौसिलांगासिनो दङ आरो रायजो राजानि अनसायनाया माबायदि बबेयाव बांसिनखौ मोन्दों दिनै पाम्पुलि हिसाबै जुदि सोङोबा बै समनि एलबामाव पाम्पुलिनि मोसानाय गाबनाय मिनिनाय दिनै खिन्थु मोनसे आलादा मोनसे प्लेटफर्म थियेटार दा बेनि मोन्दांथिखौ माबायदि मोनदों पाम्पुलिखौ सिनायथि होदों सावथुन मुलुगा बेखौ आं होनो पाम्पुलिया दिनै नाम गैयामोन पाम्पुलिखौ दिनै रावबो सिनायामोन नंगौ सावथुन मुलुगा दिनै आंखौ नाम होदों आंखौ सिनायथि होदों बे सिनायथिजों आं जे नायजाब लिरगिरिफोरा जोबोद खम नङा आरो बे समाव माखासे दानि मुगाखौ लानानै बेबायदि नायजाब लिरगिरिनि गोनांथि दङ होननानै नोंथाङा सानो नामा नायजाब लिरगिरि बहुद खम जोंनि बर'नि बेलायाव नंगौ नायजाब मोजां लिरग्रा नांगोन मानो होनोबा नायजाब लिरग्राया बहुद खमसै आंनि थियेटारावथ' आङो नायजाब लिरग्रा सासे जों जयकन्ठ सारनि जों लादों मोजां नाटक नाथाय आरो ओंखारबावोबा मोजां जागोन आरो मोनसे दंबावो थियेटारखौ मुगैनाय दङ दासिमबो गोबां जायगायाव थियेटारखौ मुगैनाय दं नाथाय थियेटाराव बै रोङैफोरनि थाखाय बेबायदि गैया जोंनि थियेटारावबो गोरों गोरा मानसिफोर दङ दिनै साउन्ड अपारेटरा होन बिसोरबो गोरों जानांगोन दिनै दामग्रा देग्रा मानसिफ्रा सानो रोङै मानसिफ्रा बेखार मानसिफ्रा थाङो खिन्थु बे नंखाय बाथ्रा जोंनि थियेटाराव माने जिमान जोंनि बर' थियेटार दं दा बेहाय गोरों मानसिफ्रानो दंजोबो सोरबा दामनाय देनायाबो बिसोर लेखा गोरों दङ दिनै गान खनग्राफोर दिनै लेखा गोरों दङ गोरों मानसिफोरासो थियेटाराव थायो मानसिफ्रा सानो बेखार नङा फैसाया ओरैनो फैया दरमाहा साख्रि मावग्राफ्राबो जों बेखार होनो हायो साख्रि मावग्राफोरखौबो मानो होनोबा साख्रि मावग्राफोर दिनै साख्रियाव थाङाबा बिसोरबो मान्थलि दरमाहा मोना थिग बेबायदिनो थियेटारावबो दरमाहा मोनो दा रायजोफोरा बेखौ सानना जे बेखार मानसिफोरा थियेटाराव मावनानै जायो बा बेखार मानसिफोरा थियेटार खुलिनानै थियेटार सोलिनानै मानसिफोरखौ माने बेखार मानसिफोरनि थाखायल' बे नङा थियेटारा गोबां गोरों गेदेरफ्राबो थियेटाराव थानांगौ आरो दङबो आरो जोंनि थियेटाराव दङ थियेटारखौ आं दहायनो होनखांबाय आं जिमान दिन आं दं थियेटारा आइराखि थियेटारा थांनानै थाबाय थागोन आरो रांखान्थिनि प्रब्लेम नंगौ जों फाइनान्सियेल प्रब्लेमाथ' दङ निस्सय आंखौबो सार गेदेर गोलावमोनहा नायहरगोन होननानै आं मिजिं दं आरो आसा दं
आरो नायहराखै नङा एसेबाबो आंखौ नायहरदों बेनि थाखाय आं दा बिसिम दिनै स्टेन्ड जानानै दङ ग्लेमारिस एक्टर एक्ट्रेस लानानै ग्लेमार एक्टर एक्ट्रेस लानाया नोंगौ लानांगौ थानांगौ नाथाय मा जोंनि दा जिमान ग्लेमारफोर दङ रायलाया नङा जों रायलायो दा माने बिसोरनो हाई बाजेटनि थाखाय जों लाबोनो हाया प्लास मानो होनबा जोंना बर'फ्रा वान साइडल' नायो दा फैसा दिखांनायावबो बुहुद खस्थ' दं आरो बेखौ साननानै जोङो माने ग्लेमारखौ नांगौबाबो हांख्रायदोंबाबो जों मोननो हायाखै आरो दा आंनियाव दङ ग्लेमार एक्ट्रेसआनो दङ निरिबिलि दा सिनायदों थियेटाराव मानो होनबा सावथुन मुलुगा आंखौ सिनायथि होदों आंनि नाम होदों बेनि थाखायसो आङो दा थियेटाराव आंनि नामा बेरखांसिनदों आरो जों नुबाय दिनै माखासे समावनो हरसेनि गेजेराव सोरबाया बिराद भाइरेल जायो मुंदांखा जानो हायो खिन्थु थियेटाराव फैनाय लोगो लोगो थियेटाराव माखासे जायफोर एक्टिं खालामफायो खिन्थु दिनैसिम बिथांमोनखौ एक्टर बा एक्ट्रेस होननानै बुंनो नागिरा मा बुंगोन बे बेलायाव थियेटारनि रुल आरो हरसेनि गेजेराव सोरबा मोनसे फिल्म बानायनानै मुंदांखा जानो हायो नाथाय नोंथाङा जिहेतु दिनै थियेटार मोनसे सालायबाय थादों बे थियेटाराव खालामनाय जायफोर एक्टर एक्ट्रेस दङ एक्टिं खालामनाय जायगायावनो सोगाबनो हानाय नाथाय बिथांमोनखौ दिनै एक्टर बा एक्ट्रेस होननानै मुं होनो नागिरा मा बुंगोन नोंथाङा कुइसनाथ' बिराद टाफ बिराद मोजांबो सोंदों दा सावथुन मुलुगाव जायफोर ग्लेमार आरो जोंनि थियेटाराव जायफोर एक्टर एक्ट्रेसफोर दङ आंनिबा आंनि गोसोनिसो आरो बियो आङो सावथुन मुलुगनि ग्लेमारफोरखौ आङो रावखौबो जेबो बुंनो साना मानो होनबा ग्लेमारा नाम प्लास लाक्किबो जायो लाकजोंबो मानसिया ग्लेमारा फैयो सावथुन मुलुगाव ओरैबायदि मानो होनबा रिटेक होननाय बुस्थुआ माने साबसिननिफ्राय हामसिन माने केमेरा बेनि थाखाय आरो प्लास मेकआपआ जाहैबाय मेन सोरबा महर गाज्रिबाबो बेखौ मेकआप खालामनानै बिराद सुन्दुरिबो नुहोनो हायो बे आरो दा आजिखालि ससियेल मिडिया जुग प्लास माबा मोनसे एलबाम बानायबानो बा फिल्म मोनसे बानायबानो केमेरा दामि नांगोन आरो मेकआपआ मोजां जानांगोन मानो होनबा समायना नुहोनोबा जोंनो केमेरा मोजां जानांगोन मेकआपआ मोजां जानांगोन आरो गानफ्रा मोजां जानांगोन स्ट'रिफ्रा मोजां जानांगोन दा बे हिसाबै ससियेल मिडियाजों आरो प्लास केमेरा जा सिनेमा मानसिफोरा दिरुनो सावथुन मुलुगनि ग्लेमारा एसे आलदा आरो जोंनि थियेटारनि ग्लेमारा एसे आलदा जोङो सावथुन मुलुगनि ग्लेमारखौ आं बुंहरनो सानला आरो जोंनि थियेटारनिखौ आं बुंनोसै जोंनि थियेटारनि ग्लेमारा जाहैबाय जाय इमोसन ट्रेजेडि रायजोफोरखौ गाबहोनो हानाय गोसोआव नांहोनो हानाय बै रायजोफोरासो जोंखौ ग्लेमार खालामो